जायोब्ला मोदोमाव मानलुनाय जायो बे बाथ्राखौ बयबो फोथायो नङासै गोबां सुबुंफोरानो थास' ओंख्रिखौ जानो मोजां मोना मानोना थास'आ जाथोसे मानग्रा लाइफां नाथाय नोंथांमोनहा मिथिगौना थास' लाइफाङाव मा गुनफोरा थाखोमानानै दङ थास' ओंख्रि जायोब्ला जोंहा मा मुलाम्फा जायो जुदि थास'नि गुनफोरखौ नोंथाङा मिथियाब्ला बे रादाबनि गेजेरजों मिथिनानै लादो खायसे सुबुंफोरनि थाखाय थास' ओंख्रिया जोबोद आंगो बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो थास' बिलाइनिफ्राय लानानै थास' बिबार थास' बिसं थास' आथिं थास' बेदरखौ ओंख्रि संनानै जानायनि हुदा दं नाथाय गोबां मानसिफोरा थास'आव थानाय गुनफोरखौ मिथिया जानांगौ जुनियायै थास'खौ दैज्लां मेसें मोन्नैबो बोथोराव ओंख्रि संनानै जानो हायो दैज्लां बोथोराव थास'नि बिलाइ बिबार थास' आथिंखौ बायदि रोखोमनि गोथाव ओंख्रि संनानै जानो हायो बेनि अनगायै थास' बिसं थास' बिलाइ थास' बेदरखौबो मेसें बोथोराव ओंख्रि संनानै जानो हायो जुनियायै थास' लाइफांखौ इंराजियाव टार' प्लान्ट बुङो आरो बेनि साइन्टिफिक मुङा कल'केसिया एस्कुलेन्टा थास' लाइफाङाव गोबां गुनफोर दङ जाय जोंनि देहा सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जर'खायै थास' बिलाइनि सावस्रि मुलाम्फाफोरा थारैनो मुंख'जाथाव थास' लाइफाङा आयरन केलसियाम पटासियाम मेग्नेसियाम भिटामिन ए सि आरो फलेट बायदि गोनांथार निउट्रियेन्ट्सफोरनि मोनसे धोनि फुंखा बिगुरनि सावस्रिनिफ्राय लानानै रिप्रडाक्टिभ हेल्थ आरो कार्डिय'भास्कुलारनि गाहामथिनि थाखाय थास' बिलाइया जोबोर मुलाम्फा गोनां बेनि अनगायैबो थास' बिलाइखौ ओंख्रि संनानै जायोब्ला ब्लाड प्रेसार आरो देहानि लिरथायखौ समानै लाखिनायावबो मदद खालामो थास' बेदरा फाइबार आरो मोजां कार्ब'हाइड्रेट्सनि मोनसे मोजां फुंखा जाय नोंथांनि डाइजेस्टिभ सिस्टेमखौ साबसिन खालामो आरो मोदोमनि लिरथाय खमायनायाव बिहोमा होयो थास' बेदराव पलिफेनल मुंनि कम्पाउन्डफोर थायो जाय केन्सार बेराम सोमजिहोग्रा जिउसाफोरखौ फोजोबनायाव मदद खालामो बे बाथ्राखौ मख'नाया गोनांथार दि थास' बिलाइयाव थानाय भिटामिन एआ नोंथांनि मेगननि नुथायखौ गोख्रों खालामनायाव मदद होयो बेजों लोगोसेनो थास' बिलाइखौ ओंख्रि संनानै जायोब्ला माय'पिया एबा खाथियाव रोखायै नुयै केटारेक्ट एबा मेगननि लेन्सआव जालामा खोबनाय आरो मोनायाव मेगन नुयै एबा खुख्रिखाना बायदि बेरामखौ होबथानायाव मदद खालामो